बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो बिटिनि सालबारियावहाय दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला फंबाय खोरोमदावनि स्टुडिअ'आव दंफैयो आङो बेयावहाय बेबायदिनो जोंना ब्रादार कलेन नार्जारिया हारिजों सोमोन्दो थानाय मोनसे मेथाइ रेकर्डिं खालामदों दा बे मेथाइया कमप्लिटलि जानानै थांबाय ओमफ्राय दा बे मेथाइखौहाय दाउ क्रिएशन चेनेलावबो आगारनाय जाबाय नोंथांमोना नायहैनो हागोन भिजिट खालामहैनो हागोन ओमफ्राय बेजों लोगोसे ब्रादार कलेना नोंनि चेनेलावबो हगारनानै होदो ब्रादार होननायलाय दा थिग आङो बे मेथाइखौहाय आंनि चेनेलावबो आगारनानै होनानै होसिगोन दा फंबाय खोरोमदावनि स्टुडिअ'खौ नायदो माबायदि दा बेजों लोगोसे आङो बेखौनो बुंगोन जाहैबाय जायफ्रा बेबायदिनो मेथाइ रेकर्डिं खालामनो गोसो एबा माखासे फिल्मफोरनि भइस डाबिं बायदिसिना बानायनो गोसो नैबे फंबाय खोरोमदावनि स्टुडिअ'आवहाय बानायफैनो हागोन बेयो जादों जाहैबाय चिरां जिल्ला बिटिनि आरो दा नोंथांमोना फैनानै आरामसे बानायफैनो हागोन आरो बहुद खम बेसावनो बानायना हरो जोंना फंबाय खोरोमदावा दासो दावगाफुनाय ओरैबायदि मोजां बानायो मिउजिकफ्राबो ओरैबायदि मोजां मोजां बहुत टेलेन्टेड आरो ना जायफ्रा बानायफैगोन बिथांमोनासो मिथिगोन आरो स' लोगोफोर नायलांदो भिडिअखौ दा फाइनालि फंबाय खोरोमदावनि न'आव सफैबाय आङो नै नायनानै लादो फंबाया नैबे सिङावनो बानायनाय जायो बेयावहाय बेबायदिनो गोबांथार सिंगारफोरानो मेथाइ रेकर्डिं खालामफैयो दा सोरबाफोर खालामफैनो गोसोब्ला खालामफैनो हागोन आरो दा ब्रादार कलेन नार्जारियाबो नै बे फंबाय खोरोमदावनि स्टुडिअ'आवनो रेकर्डिं खालामबाय गोबां मेथाइफोर दा नोंथांमोना निस्सय दाख्लैनिफ्रायनो खोनादों जानांगौ हारिनि सोमोन्दो थानाय मोनसे मेथाइ सानासो हाबलायलांबाय दा बयबो खोनाबाय जानांगौ बे मेथाइखौहाय ओमफ्राय दा आं सिङाव हाबलांनि दै दा नै न'आवनो बानायदों आरो ना नै दा हेल' फंबाय मोजां दा ओमफ्राय ओरैहाय दङ नै ब्रादार कलेन दाखालहाय जायनि फलावहाय सानासो हाबलायलांबाय बे मेथाइखौहाय नैबे ब्रादारानो खनदोंमोन ओमफ्राय गोबांथार स्टेज पारफरमेन्सबो खालामो ओमफ्राय इनभाइट खालामोला ब्रादारा निस्सय जेनेबा सम मोनब्ला थाङो ने ब्रादार सम मोनब्ला थांनो हागोन औ दा बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय ओरैहाय नै फंबाया गोबांथार माखासे मेथाइफोरखौहाय जास्ट खालामगासिनो दं आरो ना मिउजिक थिउजिक बानायगासिनो दं ओमफ्राय दाख्लैनि मेथाइ साननासो हाबलायलांबाय होननायखौ एक दहा खनलाय आदा सानासो हाबलायलांबाय लामा नायै नायनो आयासो थैगुलायबाय दाबोनो सफैदिया दा निस्सय खोनाखाबाय ब्रादारा बे मेथाइखौ खनदों नै ब्रादारानो गोबाङानो सिनायाब्ला सिनायनानै लानो हागोन ओमफ्राय बे मेथाइखौ जेनेबा सोर दामनाय जादोंमोन ना नोंनो दानदों आदा ने औ मेथाइखौथ' आंनो टिउन खालामनाय खननायाबो आंनो गासैबो लिरिक्स टिउन बे आदानो होजोबदों आरो ना सुर थुर गासैबो ओमफ्राय नैबे फंबायानो बे मेथाइखौहाय रेकर्डिं खालामदों ने फंबाय औ गासैबो दामजोबदों न'आवनो ओमफ्राय नोंने बेयावहाय फुराना सिगां बे आदा खननायनि दामनाया दं नामा बे मेथाइआ दे बयनानै एसे होस्रो हरसाय जायनि फलाव बे आदायानो बानायदोंमोन लामा नायै नायनो आयासो थैगुलायबाय जाथ'बाय जाथ'बाय ओमफ्राय जेनेबा फंबाय नोङो बे स्टुडिअ'खौ खुलिनानै बेसेबांसो गोबाव जाखो आं 2 बोसोरसो जानोसै ना औ ओमफ्राय जेनेबा गोबांथारानो बेवहाय रेकर्डिं खालामफैयो ने औ खालामफैयो मा खालामनाय जायो नोङो बिदिनो मिउजिक दामो आरो बिदिनो मिक्सिं मास्टारिं बानायो ओमफ्राय बायदिसिना खालामनाय जायो ओमफ्राय बेबायदिनो माखासे फिल्मफोरनि सर्ट मुभिफोरनि भइस डाबिंफोरब्लाबो जाजोबगोन दा भइस डाबिंब्लाबो लाबाय औ दा निस्सय खोनाखाबाय नैबे फंबायनि स्टुडिअ'आव फैनानै बेबायदिनो गोबांथार मेथाइफोरखौ रेकर्डिं खालामनो गोसोब्ला खालामफैनो हागोन आरो ओमफ्राय चेनेलखौबो खोन्थाहरदो दे आंना माबा दाउ क्रिएशन
दाउ क्रिएशन भिजिट खालामहैदो नैबे ब्रादारनि चेनेलखौहाय ओमफ्राय सापर्ट खालामना हो साबस्क्राइब खालामना हो जाहाथे नोंथांमोननि बेबायदिनो अनसायनाय मोननानै बे ब्रादाराबो जेन मोनसे प्लेटफर्मसिम सौहैयो दा आदानिफ्राय मिथिनो लुबैदों जाहैबाय आङो दा नोङो दिनैसिमावहाय मोनबैसेसो मेथाइ रेकर्डिं खालामबोनाय जाखो जेनेबा आंनि मेथाइ खननाया आङो स्टार्ट खालामजेननाया 2007 आङो फार्स्ट स्टुडिअ'आव मेथाइ खनजेननायानो जाहैबाय जेब्ला आङो मोनसे प्रजेक्ट मोनदोंमोन सार डक्टर सुनिल कौलनि मेलेरियानि मेथाइ डिएननिफ्राय दिहुननायनि बेनो आंनि फार्स्ट टाइम गिबि मेथाइ खनजेननाय आरो खैथासो मेथाइखौ रेकर्डिं खालामनाय जाबोखो आं दा टटेलि 40 एबाब जाबाय 40 एबाब ने ओमफ्राय 40 एबाब 40टा औ ओरैनो फिल्मफ्रावहाय अबेबाफ्राव होजानाय दं नामा दा फिल्मफ्राव खननायाथ' आं एसेबां फिल्माव खननाय जायाखै दाखालि थैनि गाबाव खननाय जादों थैनि गाबाव माबायदि आइबा बेखौहाय साराजित ओमफ्राय बिनानाव अनसुमै एसे रल खालामदों मिनि खैरोआ बेखौ आं खननाय जादों बेनिफ्राय मिस्टार ग्रेजुवेटआव खननाय जादों नोंखौ अननाया खननाय जादों ओमफ्राय ओरैनो गोबां दङ गोबाङैनो आब' मेन'काजों खननाय दं आब' मेन'काजों दोंब्रै खननाय जाबाय ओमफ्राय दा मोनसे भिडिअ एलबाम फैगासिनो दंमोन दा ओमफ्राय आदाया फिल्मफ्रावबो रल खालामबोदों नामा जेनेबा अबेबा फिल्मफ्राव दा आंथ' नुदों नों खोन्थाना हरदो दे आङो गिबि आङो रल खालामनाया फिल्मथारावहाय खालामनाया जाहैबाय आङो बिलेन रल लानाय जादोंमोन माबायाव आङो थैब्लाबो जेनायाव गुन्दानि रल लानाय जादों दा जेनेबा लाइभआवहाय खनलांबाय थागोन ने मेथाइफोरखौ खननायाथ' आंनि मोनसे हुदा बायदिबो जाबाय खनग्रा हिसाबै मोनसे आफसुस बा इन्टारेस्ट थानाय दं आरो दा खनलांबाय थानाय जे बैसोआ बेसेबां थायो देहाया जुदि मोजां लाखिबाय थायोब्ला खनलांबाय थागोन बे समाव फंबायनिसिम खुलुमनाय जासिहरबाय फंबाय एसके बड' ब्लकनिसिम दा जों फंबायखौ गोबां साबायखर होनो नागिरदों जोंनि एसेबां गोथौ जायगायाव फैनानै बे जों सासे निहाथ मेथाइ खनगिरि आरो नैबे बिबोनाय मिउजिक बानायग्रा दा जोङो बेयावनो खननो आरो जोंखौ फंबाय एसके बड' ब्लकआ फैनानै जोंखौ खबर लाफैदों बेनि थाखाय जों बिथां फंबायनिसिम गोबां साबायखर जासिनाय थाबाय दा आङो बेखौनो खावलायनो नागिरदों जोंनि जा बिबोनाय बिनि मोनसे फिसा चेनेल दङ आंनि मेथाइफोरखौ आं बेयावनो एसे बिबोनायनि चेनेला एसे ग्र' जाथों होननानै आं खननानै होनाय जायो दा बयबो अननानै बे दाउ क्रिएशनाव थांनानैहाय फंबाय बिबोनायनि चेनेलखौ जों साबस्क्राइब आरो शेयार खालामनो हायो आं बेखौनो खावलायनो हाबाय गोजोननाय थाबाय आदामोननिसिम आरो फंबायनिसिम स' थेंक इउ फंबाय आरो आदा